आच्छा बारु थाइबानि लारु मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन आं बांद्राय गोदै गोदै रावैबो बुङा माने आं ना जि बुंगोन थिगखौनो बुंगोन आं गुबुन पलिटिकेल पार्टिफोर बायदि आङो मालायखौ आं निन्दा होआ आंनि अपोजिशन पार्टिफोरखौबो आं जेबो गाज्रि बुङा आरो आंनि पार्टिनि मानसिफोरखौबो आं जेबो गाज्रि बुंनो होआ गासैबो बिदिनो बुङो ओमफ्राय जों हिनजावफोरखौसो मोनो नङाथाय माथो जों हिनजावफोरखौसो रायखुमालाबाय थायो पलिटिकेलावबो बे मालायफोरा सोरनिबा हिनजावखौ जावदों सोरनिबा हिनजावखौ खिदों हासुदों होननानै बुंदों सोरनिबा हिनजावखौ गोसोम दन्दि होननानै बासिदों बेफोरबायदि बुङाब्रा आङो जोंनि पलिटिकेला बेलेगब्रा जोंनि अमा पार्टिया मालायखौ लाजि फोनांनाय नङा जों रायजोफोरनि नोजोराव बोरै मोजां जानो हागोन बेसो जोंनि मट'आ जों गावनि पार्टिखौ सिगां दोननो थाखाय गुबुन पार्टिखौ जोङो उनाव नासयनानै बा बिसोरनि सोमोन्दै गाज्रि बुङा जियानो जादोला नोंसोर आंनि खामानिखौ मोजां मोनोब्लासो भट हो नङाबा भट होनाङा नोंथांमोना जायखौ गोसो जायो बेखौ भट होबानो जाबाय खालि जाय मानसिया नोंथांमोननि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन बेखौ साननानैसो भट हो आंनो भट होनांगौ बिनिबो खोथा गैलाया मानो होनोब्ला आं ओरैनो सेख' सेखा भट लाया थगायलु थगायला खालामनानै भट लाया आरो मालाय पार्टिखौ मालाय हिनजावफोरखौ बासिलु बासिला खालामनानै आं गावखौनो गोरों सासे बिराद गिदिर हौवा साननानै लाया जोंनि अमा खर' पार्टिया बिराद मोनसे आलादा पार्टी जाय पार्टियाव थाया जेबो मुगैलायनाय गावजों गाव नासयलायनाय खालि थागोन बर'नि जौगानाय आरो जौगानाय आरो जौगानाय बेनिखायनो नोंसोरो आंनि खोथाखौ बुजिदोंबा आंनो भट होबानो जाबाय बाखि गोसोसै मायाव भट होयो होबानो जाबाय आं हले बांद्राय सैमा बायदि भट बिनानै लाबाय थालालै उनावहाय आं सैमा बायदि नोंसोरनाव भट बिबाय उनाव आं भटखौनो देरहायासैबा आंहा दुखु मोनगोन ना बेनिखायनो आं बांद्राय भट बिबाय थाया गोसो जायोबासो आंनो भटखौ होदो गोसो गैयाबा नोंसोर माखौ होयो होबाय थादो होमबा दिनैनि मिटिंखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा सार जों भटखौ नोंनाव होनाङा नामा मानो होनाब्रा होजानायखौलाय लुगैयो देरहानो सोर लुगैया देरहानो थाखायथ' सैमा बांग्राफोर बायदि बैनाव भट बिलाय बैनाव भट बिलाय भट बिगासिनो आं गोसो गुदुंफोरा आंनो भट होनो हागोन बेनि उनावहाय आङो मा होगोन मा होआ बेखौ आं दानो जेबो समायखिरा होथ'वा मानो होनोब्ला आं देरहागोन ना देरहाया बिनि खुनु गेरेन्टि गैयाना देरहाखांनायनि उनावबा माबा मोनसे जागोन बिदि बुंबालाय नोंनोलाय बोरै भट होनांगौ जाखो जोंलाय जोंनो माबा मोनसे होगोन होननानै बुंबासो जोङो भटखौ होगोन मानो होगोन होनलायनांगौ जाखोब्रा मादैमोन आयंमोन बे सासे पलिटिकेल लिडारनि दायथ'खा रायजोफोरखौ नायनाया जोंनि बर' सुबुं अनजिमाया बेसेबां बुरजाखाय बर' सुबुं अनजिमानि गांनाय उखैनायखौ सुफुंलायनो हालायि बेनिखायनो मा नांगौ मा नाङा बेफोरखौ आं जेबो बुङा मिथिबाय जायखिजाया गोसो जाबा भट होदो गोसो गैयाबा थादो जायखौ मोजां मोनो नोंस्रा भट होनानै लादो उनाव लांखांबाय थादो उनाव खाफाल हमनानै गाबबाय थादो आं मानो अमा राजानो भट होआसै होननानै बुंबाय थालायदो बाखि नोंसोरनि खोथासै आंथ' मोजां खामानि मावखागोन देरहाखांनायनि उनाव ना नोंसोर आंनो भट होनो गोसो गैया आंनाव बेयाव खोनासंफ्ला फैनानै नोंसोरो भट होनाय नङा नामाब्रा आंनो ना नोंसोर नांगाल पार्टिनो ना नोंसोर ट्रेक्टर पार्टिनोसो हैखुमागोन जोंनि अमा खर' पार्टिखौ नायस'नाबा नायस'ना होननानै बुंखा खुगायाव मोनसे उदैयाव मोनसेबा आं बारा सुखुवालै आंना अमा खर' पार्टिना थोंबाथों खा डाइरेक्ट खा भट होनोबा होनो होननानै बुंखा दानो होगोनहाय मानो होआ जानो जोंनि मोजां खामानि मावबालाय माथो भट होगोन बायदिखौनो बुङाखैलै माथो सिरिथार मानसिफोरालाय आंखौ एमएलए महरै सायख'नो गोसो दंना गैया आं मालायफोर बायदि गुबुन पार्टिखौ आङो बासियैखाय नोंसोर आंखौ माने रेजेंआव लादों नामा आंबो जावनांगौ नामा बिपिएफखौ जावनांगौ ना इउपिपिएलखौ जावनांगौ बुं जावला जावलि जावख्लाबजोबगोन आंबो दे मानो होनोब्ला बेलेग पार्टिनि मानसिफोरा नुखाय जावलायलायगासिनो दं ना आं बेफोरबायदि गुबुन पार्टिखौ बखियैखाय नोंसोर आंखौ सुखुवाखै बिदि नङा सार होमबालाय माथोबाव आंनो भट होदो बास बेनिफ्राय आंनिफ्राय फैसा मोननो दा लुगैलै आंनाव बांद्राय फैसा गैया गोसो जायोब्ला भट होनानै होबानो जाबाय नोंसोर जागोन दे होमबालाय अमा खर'नि गोजोननाय थाबाय इलेक्सनाव आंखौ देरहागोनखौ आं मिजिंथिबाय अब्ला नोंथांमोना थांनो हासिगौ जागोन दे सार सार जिरायदो दहायनिफ्रायनो गसंबाय थाबाय नों माथो खालामबावनोब्रा माथो सैमा बायदि सैमा बांग्रासो एसे सुख सान्थियाव ओंखाम मोनजाबावो खोमा माथो एमएलए जानांगौआबो इसेबां इजि नङालै बाप बिनि सायाव रायजोफोरा आंनो भट होगोन ना होआब्रा सार नोंथाङा भटखौनो मोजाङै बियासै भट बिनायनि मोनसे निन्जा टेकनिकब्रा बियो डाइरेक्ट भट बिना लाजायानो आजिखालि मानसिफोराबो बोरैबा सोलायलांबाय थायोब्रा टेकनिकआ गुबुन पार्टिफोरा आंनो भट हो होनबाय थायो बेबायदि अख्रा बिबाय थायोब्ला होग्राया होनो गोसो जायाब्रा बेनिखायनो ओरैबायदि खोथा बुंखाबाय आं होनो गोसोबा हो होनो गोसो गैयाबा था आच्छा थां गारिया दिहुनहैदो अके बस औ नोंथांमोना सोरनाव भट होगोन इउपिपिएल पार्टिखौ भट खालामगोन ना बिपिएफ पार्टिखौ ना जोंनि अमा खर' पार्टिखौ नाथाय आं मोनसेल' खोथा बुंगोन रावनिबो बुरखायनायाव दा गोजाव गाबागाव गोसो जानानै गाबागाव मोजां मोननाय केन्डिडेटनो भट होबानो जाबाय बुजिबायना आंनि खोथाखौ ला मालायनि बुरखायनायाव मालायनि बुंनायाव दा गोजाव केन्डिडेटखौ मोजां मोनबानो भट होबानो जाबाय आखि नोंथांमोना मोजां बुजिजोबखासै सोरबायदि केन्डिडेटआ मोजां खामानि मावनानै नोंथांमोननि सेराव मोजां बुस्थु लानानै होफैगोन मोजां सोलोंथाइनि बागै सानगोन बास बेनोसै आरो बहा थांदोंमोन गामियाव सेंग्रा सिख्लाफोरनि मिटिं जादोंमोन नोंसोरना खालि मिटिं जानायानो जोबा जे मानि इसिबां मिटिं ओंखारबाय थायो गामियाव आरो बे मिटिंआव बेफोरबायदि खर'आव बिबार साजायलायनानै थांदों मानि थाखाय लोगोफोरा बैसागुनि रिल बानायनो होननायखाय एसे देलायनानै थांदोंमोन बेफोरखौ बाद हो
बानलु बेदाङा नोंजों रायलायदोंमोन ना? औ नोंजों रायलायनो हायो जोंजों रायलायनो हाया बहा दङ बे मानसिया बे थाइलेन्डआव गैयाना मोजाङै खिन्था आंनो दिनै मोजाङै आङो उनावहाय मिथिनांगौबा रागा जोंगोन आरो जेब्ला खोथाया गाज्रि जागोन अब्लाथ' मिथिखायो दा खिन्थालाय नोङो बानलु बेदाङा बहा दंमारो मानो बियो जोंनो दासिमबो गावनि थाइलेन्डनि नाम्बारखौ हराखै आं मिन्थिया आयै मोनथिमाराथ' हा मोनथिमारा आं मिन्थिया आयै उनावसो खबर लागोन आं र' थाइलेन्डआव थांनि आंबो दाहायनो टिकेट दानगोन आङो थाइलेन्डआव बहा दंहैमारो बे मानसिया नोंसोर आंनो मोजाङै खिन्थायाना दाहायनो थांगोन आङो नङाबा गाबोननो मोनहैगोन आं थाइलेन्डआव आं दा आइनो मा होननानै खोन्थानो दे आंखौथ' बानलु बेदाङा आइनो खोन्थानो होआखै आं बानलु बेदांनो थाबैनो फन खालामनानै खोन्थाहरनांसिगोन आइया थाइलेन्डआव थांनो नागिरदों होननानै बानलु बेदाङाबा मानो थाखाय जापानाव थाहैदों आंथ' बेखौ मोजाङै मिथिला अब्लाबो आं बानलु बेदांनो खोन्थाहरनांगोन नङाबा आइया गाज्रियैनो रायगोन बानलु बेदांखौ बस थौरा थांनोसै गुबुन मोनसे जायगायाव आरो मिटिं दंबावो बस ओइ नेवला एमएलए जाबावनो लुगैदों ना बस आंनि जायगायावनो मोजांलै आंनि एमएलए जायालै बस नुबाय जिउनि मोनफ्रोमबो खामानियानो मानसिफोरनि थाखाय गोरलै नङा माबेबा मोनसे थांखिखौ सुफुंनो थाखाय माबा मोनसे खालामनांगौ जायो धैर्य थानांगौ पेसेन्स थानांगौ नुबायना गामिनि रायजोफोरनाव माबायदि भट बिनांगासिनो बेनि सायाव देरहागोन देरहाया खुनु ठिकाना गैया बस मा बुंनो सानदों दिनै नोंथांखौ एसे इमोसनेल नुदों बस इमोसनेल माने बर'नि पलिटिकेलखौ साननानै एसे गोसोआ सायराब जादों दिनै आं सासेल' बर' हारिनि सोमोन्दै सानोब्ला मा जागोन एसेबांखिनि हायो बेखौथ' मावफुंगोनानो आङो नाथाय बिनि सायाव माखासे पार्टिफोरा गावजों गाव दावराव दावसि सासेया सासेखौ जावलायगासिनो बेनोसै पलिटिकेलाव जावलायालासिनो गाव माबोरै मोजाङै मावलांनो हागोन मोजां सोदोबै मोजां माबा मोनसे मावलांनो हागोन ना हाया पलिटिकेलाव बस बुहुमा एसेबां सिदा नङालै बस तेरा बेका पलिटिकेल लाइनाव जिबायदि नुदों थगायनाया बयनिख्रुइबो गोजौआव थानांगौ बस जेब्लासिम नों थगायनो हाया बस जेबो जाफुङा नों थगायथारनांगोन बस सोलो गोरा बोलो गोरा जाथारनांगोन बस बेफोरलाय मा आं थगायनो हाया सानदों रायजो राजाफ्रा आंखौ मोजां मोना सानदों रायजो राजाफ्रा मोजां मोनो नाथाय बिनिनो मादाव मेगन गोसा खर'आव गोबोरखि गोनां गोजाफोरा साला गोबोरखियाबो बिराद हासार गोनांसो खर'आव जुजाय गोनां मानसिफोरा जा खालामना होयोना बेनिखायनो एसे गोरों मानसिफोरखौसो पलिटिकेलाव ओंखारजानो लुगैबाय आं जायफोरा स्टुडेन्ट बेफोरखौसो बस दिनै मा जादोंलै नों मा जाफैलायखो नोंहालाय आंबो पलिटिकेलाव ओंखारगौमोनलाय मानि खुसियाव मानि खुसियावलाय आंबो एमएलए दारायगौमोनलाय मानि एमएलए दारायनो नोंलाय बैसो जाया मा जाया बेनि थाखाय टिकेटबोथ' मोननांगोन नों बेनोथ' भुललै बैसो जानो आरे बैसो जाब्रेबाना हमना ला सेंग्रा सिख्लाफोर टाइमाव बेरायनो लुगैयो बोराय बुरि जाखांबाथाय न'आव थानो लुगैयो थिग बिदिनो हादरनि खोथाखौ बोराय बुरिफोरा बांद्राय मिथिनाय नङा मिथिबायना आरैनि मोजांखौ सेंग्राफोराल' मावनो हागोन 25 बोसोरनिफ्राय 40 बोसोरखौ हमना लादो 40 बोसोरनि सिगांनिखौबो एमएलए दारायहोनो नाङा आरोखि आंथ' 40 बोसोर जायाखैना नोंथ' जायाखै नाथाय माखासेफोराथ' 50 60 80 90 बोसोरालागै जायोना बेनिखायनो आं मिथिनायाव सेंग्रा सिख्लाफोरासो भटखौ दारायनांगौलै मानो होनब्ला भटखौ माने गोरों गोरा मानसिफोरा दाथ' एआइनि जामान जाबायना एआइनि सोमोन्दै मिथिनाय टेक्निकेल लाइनखौ मोजाङै मिथिनाय एजुकेशन सिस्टेमखौ मोजाङै मिथिनाय बेफोरबायदि माने अल इन वानथ' जाया होमबाबो माने एसे गोरों गोराफोरा मोजांब्रा थाखोथाम फेला मा मिथिनो दे थाखोथाम फेला बांद्राय मिथियोबाना दे हमना ला मेट्रिक पास जाबाय मेट्रिक पास जानायखौबो होआबा हामगौमोनलै डाइरेक्ट गिदिर फरायखानाय जानांगौ मा बुङो आफा मानि इसिबां गोरों जाफैदों नोंहा दिनै आं गावनो खर' गुदुं जाखादों बेनिखायनोथ' एसे बैसो जानाय मानसिफोरखौ होनो नाङालै केन्डिडेटखौनो बानायहोनो नाङा ओरैनोथ' बेसोरा साख्रि मावग्राफोरा आइएस फरायनो उकिल फरायनो थाखाय जाज जानो थाखाय गिदिर अफिसार जानो थाखाय बेसेबां फरिखा होनांगौ ट्रेनिं होनांगौ हारा-मुरा सेफायना लानांगौ गोनां जायो ओमफ्राय थाखोथाम फेल मन्थ्रिफोरखौनो बिसोरनि आथिंखौ सोलायनांगौ जायो बेनिखायनो गोरों गोरा एमएलएसो नांगौ गोरों गोरा मन्थ्रिसो थानांसिगौ जोंनि बर'फोरनि एमएलएफोरखौ फैबाय थानाय समफ्राव उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौसो होजोबनांगौ जाबाय बांद्राय टेनसन खालामबाय थानाङा आंखौ आं गारिखौ रेडि खालामहैनोसै मानि गोरों जाफैदों आफा बैसो जाबानो जे गोरोंसिन गियानिसिन जायो बे नङाब्ला सासे थाखोबा पास गथ'नाव थाखोसेयाव फरायनाय गथ'नावबो गियान थायो आंखौ एबारनिफ्राय इलेक्सनाव लाफादो आं सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो आं मोजां हादरखौ दैदेनगोन हादर दैदेनग्रा साला हिनजावफोरा ब्रेकआप खालामनानै गाबग्रायानोसो रायजोफोरजों रायजानो हागोन ना बियो आंहानबा दिनै एसे टेनसन जादों देरहागोन ना देरहाया नार्भासावनो मा साननाय फैदों गोसो सिङाव मा गमलैयो मा पात्ता आच्छा बार' टाइमानि लारु
नोंखौ मिटिङाव थांनो थाखाय लिंबाय नोंहा बेफोरबायदिसो जानांबायना मा पाप खामानि मावनायनि नोंहा एसेबां खि गोरा जाबाय थायोलै मानि थाखाय खिनो हायै जानानै थाखो नोंहालाय हा दावसे देलाय मानि थाखाय खि गोरा जानायनि थाखाय दिनै हस्पिटालाव फैनांगौ जाखो नों नांगौनि बारा माबा माबि जानानै लायो ना खिथु गुदुंफोराव खफा माथिनानै दोनो राजा मा बुंलाबायदों नों बेफोरखौ माथोलै मानो खिनो ओंखारनायसो देरसिन जाबाय थायो नालाय दिनै मिटिङाव मानसिफोरखौ बुरखायनो थाखाय बेखौ लिंबाय गैया खि गोरा जानानै हस्पिटालावसो थाफैनांबायना नों मा रायलायनाय जाखो बेलाय मोदायथां माथां राजा दावसे देलायखौ जेबो दा बुंसै बिसोरा गोबां खस्थ' मोनदों आं बांद्राय जेबो बुंला जायखिजाया खिनायाव एसे गोसो होनानै खिबानो जाबाय नायजागौमोन जुदि नोंनि खिया हिरा बायदि गुफुर जानायमोनब्ला दा नोंनि बे खि गोमोखौलाय सोर नायनो नाया मानो होनोब्ला आंनि खियाबो गोमोआनो गखायो दै जियानो जादोला अके बाय बाय थाबैनो खिया गुरै जानो हाथों बेखौनो मिजिंथिबाय दावसे देलाय एसे मोजां मोनबायबा देहाखौ जेबो नङा दे नोंहा खिनायाव उसुबिदा जानायखायसो डाक्टरा पाइप लगायनानै होदों आरो दा मुलि जाबानो मोजां जाफिनगोननो दा एसे दा गावनि देहाखौ जोथोनै लादो दे आङो बमब्रामाखौ लिंहरखाबाय आरो थाम्फै देलायाबो फैगासिनो न'नि मानसिखौ मानो लिंहरा जानांगौ जाखो थाम्फै देलाया दसे उनाव फैखासिगोन आं बाहेराव दसे थाहैथ'नि दे नों थाथ' सन्थलायाबो मा खालामहैदों बेखौ नायहैनि आं आयै बांद्राय रायलायनो नाङा दसे सिरि सिरि थाथ' जेसेबांनो होख्राव होख्राव रायलायनो नाजागोन एसेबांनो गारमाया खस्थ' मोनगोन नों आंनि बिमा आं नोंनि फिसाजो सोमोन्दोखौनो गोनो गोथो जाबाय थानो नाङा जोंलारि मानो जिरायफायाखै जिरायदो साहा लोंनोसै साहाथ' लोंनो हागौमोन नाथाय आं दा डिउटियावसो दं जेबो नङा ना आं लोंनो हानाय नङा आं डिउटियावसो दं नोंनो मा नांगौ आं गासैखौबो होफैगोन नों मा मा जानो गोसो जायो जेबो नङा दे नों डिउटियाव दङबालाय नाथाय मोनसे खोथासो मा खोथा आं न'आव थांनोसै हा मानो जाय खामानिनि थाखाय फैदोंमोन बे खामानिया जाफुङाखैबाबो आंनि थाखाय जोबथ'बाय नोंथ' एग्रिकालचारनि थाखायसो बेवहाय फैदोंमोन नङा होमबा मानो थांनो ओंखारखो दे नों बेनि फिननायखौ आं नोंनो होखाबायना आं थांनोसै नोंल' मोजाङै थाबानो जाबाय नाथाय जेबो नाथाय गैया बाय हा सिखिरिया हरखाबनो न'आव थांनो ओंखारबाय नाथाय मानो बानलु बेदां थांनोसै आं नोंनिफ्राय गोजानाव जेराव नोंनि गोसो गोरबोआव आंनि एसेबो जायगा गैयाब्ला बेवहाय आं बोरै थानो बेनिखायनो थांनोसै आं नोंनिफ्राय गोजानाव थादो नोंनो खुसियाव हारसिङैनो बहा थांनो ओंखारलायखो नोंलाय बानलु नों बेवहाय औ सामफ्रामबो बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो आं बहा थांनो ओंखारदों बानलु बेदां आं न'आव थांनो ओंखारबाय मानो ओरैनो जाय खामानिनि थाखाय फैदोंमोन बे खामानिया जोब्बाय नोंनि खामानिया जोब्बाय औ आरो नोंबोथ' आंखौ नोंनि साखाथियाव थानायखौ लुबैया नङा होमबा आंखौ बाद होना नों नोंनि थांखिनि थाखाय गुबुनखौ मानो दुसिदों गावनि थांखिखौ जेब्लाबो सिगाङाव लाबोना नों जापानाव एसेबां गोजान जायगानिफ्राय बेवहाय फैदों गावनि न'खरखौ गारनानै अब्ला नों मानो गिदिंनानै थांफिननांगौ जाखो बुहुमाव जों गासैबो बेसादखौ मोनजोबनो हाया गासैबो साननाय बायदि जाफुङा बेनिखायनो माब्लाबा सेक्रिफाइसबो खालामनांगौ गोनां जायो जों बेफोरबायदिनो आग बारायलांनो गोनां जायो समा बेयो दिनैनि बायदि जोंना गाबोन थानाय नङा बेनिखायनो एट प्रेजेन्ट मा सोलिदों बेखौ जेबो सानालासिनो गावबागाव खामानिखौ मावलांबाय था नंगौ नामा मा नंगौ नामा माबायदि ननसेन्स कुइसन बेलाय आं बुंदों नों एग्रिकालचारनि थाखाय जापानाव फैदों जेब्ला नोंनि कर्सखौ कमप्लिट खालामनानैसो न'आव थां गोदाव सोराव खोथा सानलाबायनानै मानो गावखौनो फाग्लि बायदि खालामनानै लायो नाथाय जेबो नाथाय गैया गावबागाव रुमाव थाहैफिन आरो गावबागाव खामानिखौ मावबाय था मिथिबाय
जाम्बि बानलु नों एसेबां मोजाङै बुंबाय जेब्ला आं नोंनि खोथाखौ बोरै आं दानगारबावनो नोंनि बेखिनि बुंनाय रावानो आंखौ गोबां मटिभेट होलायबाय बानलु नोंनि साखाथियावनो अरायबो थागोन आं जेब्लाबो मा नायबाय थादों जेबो नङा बानलु आं रुमाव थांफिननोसै आरो थेंक इउ स' माच आंखौ बुजिनायनि थाखाय जेबो नङा बेफोर नर्मेलसो